हेलो लोगोफोर बरायबाय बड जबिनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। स' फाइनालि डिएचएसनि बिग आपडेट लाना फैदों। गोदान साख्रि ओंखारबावसिगोन, बेनो जाबाय 20,000नि खाथियाव, आरो लोगोसे दाबावैनो गोदान साख्रि एप्लाइ जाबावसिगोन, बेनो जाबाय 2400। दाखालि गोबां टेनसन जादोंमोन बे एप्लाइ जागोन नामा होननानै एबा जाया नामा होननानै। स' लोगोफोर जासिगोन, फाइनालि आपडेट होबाय सिमा। दा बेयाव जों डिटेल्सखौ नायगोन। दा जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला। नोंथांमोनाथ' मिथिखायो आंनि चेनेलाव गोदान जबनि आपडेट मोनो होननानै। जेब्ला डिएचएसनि अफिशियेल साइटआव फैगोन ना, अब्ला नोंथांमोना बेबादि पेजखौ मोनखायो। स' बिनिफ्रायनो नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हानायनि अप्सनखौ मोनगोन लेटेस्टआव फैयोब्ला। स' बेखायनो जों लेटेस्टआव फैबाय लोगोफोर। बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा ग्रेड 4आ एडमिट कार्डआ जोब्बाय एबा एग्जामा जोब्बाय। स' बेनिफ्राय दायो ग्रेड 3 जासिगोनलाय। बे एग्जामखौहाय जागोन बायदि बुंदोंमोन 12 फेब्रुआरियाव। स' बेखायनो बयबो रेडि जादों बे नन टेक्निकेलाव। स' बिनिफ्राय बे एग्जामा जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोना नेक्स्टआव रिजाल्ट फैगोन, आरो लोगोसे बिनि सिगां नोंथांमोना आरोबाव 2400 पस्टनि गोदान एप्लाइखौ मोनगोन होनना बुंदों। स' बेखायनो बे लेटेस्टआव नोंथांमोना फैनानै नायनो दाबाव। दा ग्रेड 3 नोंथांमोना बे जोबनाय लोगो लोगोनो गासैबो जोबजोबसिगोन, आरो लोगोसे 2000 भेकेन्सिनि खाथियाव दङ। स्टाफ नार्स, जिएनएम आरो गोबां ग्रेड 3, ग्रेड 4 दङ होनना बुंदों। स' बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जादो। 8 फार्स्टनिफ्रायनो डिग्री फार्स्टसिम नोंथांमोना ग्रेड 4 वाइज, बेनिफ्राय ग्रेड 3 वाइजआव एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन। दा जाग्रोसिगोन 2400 पस्टआ दाबावैनो माखासे मेडिकेल कलेजनि आन्दाराव एप्लाइआ जासिगोन। स' बिदिब्ला बे आपडेटखौ सोर होदों, जों दानिया ससे भिडिअ क्लिप नायनोसै। फैदो, नोंथांमोना अब्लानो डिटेल्सखौ मोननो हागोन। অহা কেইদিনমান পিছত আমাৰ গ্ৰেড 3 আৰু এটা পৰীক্ষা আৰম্ভ হ'ব। সমান্তৰালভাৱে আমাৰ নতুন মেডিকেল কলেজসমূহতো প্ৰায় 2400 নিযুক্তিৰ কাম অহা এসপ্তাহৰ ভিতৰতে এডভাৰটাইজ আৰম্ভ হ'ব। অৰ্থাৎ এই 1 লাখ চাকৰিৰ গোটেই প্ৰচেষ্টাত আমাৰ স্বাস্থ্য বিভাগত প্ৰায় 12,000 নিযুক্তি আমি কৰিবলৈ সক্ষম হ'ম। কিছু